खौरां बिजोंनि गेजेराव दाख्लि हाग्रामा महिलारि सार बिथाङा रायजो सभायाव भट नांगौब्ला फंसे बाथ्रा बुंदों बियो गावनि साथाम एमएलएनो मस्ला होनांगोन होननानै दा जोङो बिथांनि सन्मानखौ लाखिनानै जोङो दिनै साथाम एमएलएनो जोङो 1 केजि मस्ला हरनो नागिरदों दा जोंहाथ' मानगोनां प्रमद बर' बिथां सारा आनकन्टेस्टेड देरहाबाय दा रायजो सभानि एमपि जानो थांगासिनो दा थेवबो बिथांनि सन्मानखौ लाखिनो थाखाय बिथां हाग्रामानि सन्मानखौ लाखिनो थाखाय जोङो 1 केजि मस्ला हरनाय जासिगोन जोङोथ' मस्लाखौ कुरियारनि गेजेरजों हरबाय हाग्रामा महिलारि सार बिथां बुंनाय बायदि साथाम एमएलएनो जे मस्ला नांगौ होननानै स' बेखायनो जों कुरियारनि गेजेरजों मस्लाखौ हरबाय दा ट्रेकिं आइडिया नै ट्रेकिं आइडिखौ जोङो नोंथांमोननो स्क्रिनाव शेयार खालामनो हागोन जाहाथे बयबो ट्रेक खालामनो हानाय बायदि